Das ist gerade bei Fungani. Hallo, guys, good morning, everyone. नै आं दायो बिसनानिफ्राय मैया हराव मोनसे जायगा थांनानै जोङो मोनादोंमोन ना आङो दायो बिसनानिफ्राय जास्ट सिखारबाय सिखारना आङो मोनसे जायगायाव थांगोन बे जाहैबाय जोंहा मानसि सासेया माने दिनै गैया आं बेखौ माने लायनो थांनायदों आरोखि माने आलासि जानो लुबैयो बियो सोरनि न'आव दंहैयो आं बेखौ दायो लायनो थांगासिनो दङ नोंथांमोना दिनैबो आंजों थांफादोलाय बेरे फुङावनो आं सिखारबाय अखाबो एसे रेब रेब हादों मैयासो सान्दुं दुंलायबायमोन आंखौ दिनैहाय माने हरावनो अखाया हालायबाय ना नोंथांमोना जों थांफाबाय थादोलाय दिनैबो गोदान भिडिअआवहाय आङो माने बबे जायगायाव थांगोन आरो सोर सासे गोमाना दङ सोरखौ आं लायनो नागिरदों ना नोंथांमोना जोबजासिम थां अब्लासो नोंथांमोना मिथिगोन आरोखि हेलौ लोगोफोर दिनै आङो रेडि जाबाय सिखारनानै मोखां सुबाय आं बाथरुमाव थांबा लेट्रिन खालामबाय ओमफ्राय दायो आङो थांसै रेडि जाबायना मबाइलखौबो माने हराव फैनाय नालाय मबाइलाबो बारा चार्ज गैयामोन ओंखायनो दसे आङो सिखारग्रोमोना सिखारनानै मोखां एसे सुबाय सुनानै आङो मबाइलखौ चार्ज होनानै लाबाय आरोखि दायो माने बेटारिया एसे चार्ज जाबाय दा आङो दायो थांसै नङा होमबा नोंथांमोना थांफादोलाय बोथोरा माने हराव अखा हादोंमोन ओमफ्राय दायो एसे मोजां जाफिनबाय आं दानि बाहेरायाव थांना नुदों ओमफ्राय दायो नोंथांमोना थांफाफिनदो आंजोंहाय ना आङो नै मबाइल गंसेखौ लाफिनसै रेडि आं दायो थांसै नै जुथा गाननांगोन ना थाथ'दोलाय नङा दसे जुथा गाननि र' आं जुथा गैयावसो दोनदों नै जुथा गानबाय सिखारनानै गेसाबो जोबहां जाबाय नै गेसखौ एसे थिखोनायथ' बेसे बुरजा दंमोन गेसा जोबबासिगोनथ' गेसाबो बारा गैला इयो साननैसो थांबावसिगोन अर्डारिं खालामनांसिगोन नै माबा खिफि मोनामजोब्बायलै आं मैया माने खिफि बेन्दों लाबोदोंमोन नै बेजों आलुजों होथारसिगोनलाय खिफि बेन्दों नायो मुथानैनि बिराद डेन्जार मोनामो खिन्थु संबाथाय मोनामालाय मोजां जायो आं दायो थांसै ना नोंथांमोना थांबाय थादो नै बोथोरा माबायदि फुदलाला मोनलालासो जादों माथो बोथोरालाय वा सिखारग्रोमोन आंनि मेगना बुथे बुथे जालायबाय गोबाव उन्दुबायना आं दिनैहाय न'निफ्राय गोजान जायो न'निफ्राय 1 किल'मिटारनि खाथियाव जाफ्रामगोन आरो ना न'निफ्राय आं जायगायाव थांगोन जोंना सासेया माने बेयावहाय दंहैयो दिनै मोनायाव जों माने थांनायाव ओजोंहाय एसे हर जाबाय नालाय जोंजों थांफायासै माने बियो ओमफ्राय दायो जों माने हरखाय सिखारनानै फोजानानै लाबोदिया बे जाहैगोन सोरथाय ना दायो थांबासो मिथिसिगोन नङा होमबा नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो आं दायो थांसै वाव चलो लेट्स गो नैबे जाबाय स्कुटि साबि गारि साबिखौ थारसैल'नो थांसै आं साबि लाबाय दायो नन ट्रेन खालामनोसै नङा होमबा नै आंना गारिया स्कुटि साबिया या Waduh, asli oh. Wah. Waduh. Bayar terasa 10 sana kena. Đây. Saya dincilang sini लामाखौहाय. Wah, seimaफ्रा बोरो. Wah, बादि खेलानि seimaफ्रा. नैबे लामाजों थांसै आङो. Wah, मा माइरं गोलांजोबखोलै सोरनिबा माइरं गोलांजोबबाय नै लामायाव. माबायदि लाबोदोंलै. आङो दायो फैबाय नै स्कुटिजोंहाय. माने हराव सान्दुं दुंनाया दायो आरो हराव अखा हानाय आरो दा सान्दुं दुंबावबाय माबोरै जाखो बोथोरालाय नङा होमबा दायो नोंथांमोना थांफाबाय थादो आंजोंहाय दसे उनाव आङो ओजोंहाय मोनहैबासो लानोसै आरोखि आङो दायो मोनफैबाय नै बिस्रानाव কি কৰিব আছে তহঁতে চাইকেল বনাব আহিছে ইমান ৰাতিপুৱা দোকান খোলাই নাই চাগে খোলা নাই হয় নেকি দোকান খোলাই নাই ন মানুহ নাই ওইফালে ন ঠিক আছে आं फैबाय दायो मोनफैबाय नै बिसोर नै बेनो मानसि आं बेखौ लांफैदों बे जाहैबाय माने बिसिनि न'आव थाग्रा बे बिमायमोननाव माने आलासि जाख्रुबग्रा थार आरो बे दासिगार नामा नोंलाय दासिगारदों हासि सिबदों ओमफ्राय आं बेखौ लांफैदों बे आलासि जाग्राखौ बे मानसिया बारा थिग नङा बियो नै माने हरावनो बबाव थानाय फाथायया नोङो मिथिया नोङो मोजां खोन्थाब्रा माबायदि मानसियालाय जों फैनायखौ मिथिया
जों फैनायखौ मिथिया नोङो मिथिथाराखै एसेबो थोद बिदि मानसिलै नोंलाय आबजारमोनाव उन्दुनायाव मानोमोन ना आथिं सालायलायदों अबाव सानाय आथिंलाय ओमफ्राय खारनायाव खारबाय थादोंमोन ओमफ्राय हामलांबाय माबोरै आथिं सालायनो उन्दुनाय मादि आथिं सानाय मादि अबे सादों खोन्था हलै आं सानामोनलै अबाव सानाय खोन्था आं बावफिनबायसो अबाव सानाय खोन्थालाय बावफिनबाय मा आथिं सालायलायनाय उन्दुखोलै बेलाय ए भगबान दे बिसोर जाहैबाय माने बिसोर माने साइकेलबो बानायो नालाय ओमफ्राय साइकेल गोदानबो मोनो बिसोर जाहैबाय माने साइकेल लांफैदों जाहैबाय साइकेल लांफैदों माने साइकेल बानायहोदोंनो आरो बिनिफ्राय मानसिखौ माने नायबाथ' बियो आर'नाइ लानाय हिसाबै बर' बायदि नुदोंना मानसिफ्रा बर' नङा बियो सुत्रधरसो बर' रोंगौ ना एसेबाबो रोंगौ दा अबाव नोंना गामिया नोंना गामिया अबाव टेन नं मानिपुर आदसा ओमफ्राय नों एक्सुवेलि मा मानसिबार सुत्रधर बर'खौ बोरै रोंनाय नोङो बर'खौ बोरै रोंनाय बुजिपाव ইয়াত মানে बेयाव फैना खै बोसोरसो जाखो नोङो बेयावनो ना ओंखायनो माने रोंगौ आरोखि सारिरावनो बर' नालाय ना ओंखायनो रोंगौ आरो बे रोंना रोङा बियो जाने ना जाने तो बर' होद साला कामनाय गुबुन ना जाने न हले बुजिपाव गुबुन ना जाने न आङो बिसोरनाव मोनसे खिन्थिनो दै माने मा जाहैबाय बिसोरनाव माने मोनसे मोजां बुस्थु दं आरो अ दोनदों बुस्थुखौ ट्रेक्टर फिसा मालिकसोलै बियो माने ट्रेक्टर फिसा दं बिसोर खुलिलाय आं नायनि माबायदि खिन्थिनो आङो माने सोरबाफ्रा नांगौबा लायनो हागोन नों अबाव मोननाय अनलाइन नामा गगामुआव मोनो अनलाइन नङा अफलाइनसो आंलाय सानदों मा अनलाइनसो नामा होननानै नै आं दाहाय माने बिनि एसे हालौनाय माबाखौ एसे खिन्थिगोन आरोखि माने दा सिङाव दोननाय नालाय मोजां माने रिभिउ खालामनानै खिन्थिनो हाला आङो बेसेबां केजि बियो वाइटआ 45 ना हारसिंथ' थिखोनो हाया हारसिं माने हमनो जगार गैया नालाय खै बिगासो एवनो हायो सानसेयाव 1 लिटार थावा 1 लिटार थावानो 3 बिगा माने मिथिथ'आ आरो पेट्रलसो दा नुदोंना मा ट्रेक्टर होनो बेखौहाय मा होनोमोनथाय दा माबा होनोमोन आरो मा होनोमोनलाय नांगोला बबाव लगायो नैबेयाव नामा अ साखायावसो नांगोला साखायावसो लागायो नांगोलखौ ओमफ्राय बे गेजेराव हालौला दानला गेजेराव माने नांगोला डाइरेक्ट माबा खायो ओरै सिगांथिंसो दानगोन होनबा नांगोला ना उनथिंजाय बे साखायानो जेरै खारो बिदिनो दानगोन माने आदसा इदि आरोना ओमफ्राय बिनि प्राइसआ बेसेबां बिनि प्राइसआथ' दा बर्थमान बारा नंथ्रा 4,200 मा 4,200 बुजायसै 40 40,200 4,000 नाखौ आं लासुरिसो मोनदों नङा होमबा ना नैबे जाहैबाय बेनो बक्सा बेयावनो गासिबो खुला फैखाजोबगोन आरो अ इदि बक्सानि आदसा नै बिदि आरोखि बक्सा ओमफ्राय फिटिं खालामनो सोर फैयो गावसोर फैयो गावसोर मिस्ट्रि हरो ना खै घन्टासो लायोलै फिटिं खालामनायाव दसेनो जायोना ओमफ्राय हालौखाना हालौखाङाखै हालौनानै आं दाहाय नोंथांमोननो बे हालौनायखौ एसे खिन्थिनोसै आंनाव माने भिडिअ क्लिप दंखायो नालाय हालौनाया नै माने सोरबाफ्रा नांगौबा लानो हागोन आरो ना बे बुस्थुआ दा एभेलेबेल दंना गैया दा गगामुगाव खम बारु खम ना बेलेगावथ' दं खोमा लखिमपुरावथ' एभेलेबेल जाबाय माबायाव गगामुगाव मा माबायाव मोनो दखानाव मा दखानाव आं दखानखौ इसिबां गोसोआव गैयाना माबा नेपालि मानसि आरो नेपालि मानसि आं नै सोरबाफ्रा दंबो जानो हागौ अबाफोर जायगायाव खिन्थु जोंनावहाय नैबेयावहाय गामियाव पास मोननायखाय आरो देलाय स्टार होनाय नालाय माबायदि होयो नायनो स्टार होनायखौ जेन्टरजों ना सानांगौ हन्डासो हन्डासो माने बुस्थुआ
बेबायदि आरो खोथाया हाब्रु बाहायो दाना ओमफ्राय माने वारेन्टिया 3 बोसोर बिदि आरो माबाबा दैबो सारनो हायो माने दैनिबो सारखारि मोनसे बुस्थु लाबोनांगोन आरो बेयाव फिटिं खालामनो बेखौ फिटिं खालामबानो दैनि जाहैबाय दैबो सारजायो आरो माबाखौ बायबा मा होनोमोनलाय माइ हाग्राया माइ हाग्राखौबो नियावनो फिटिं खालामनानै बेखौ उल्था खालामबानो एखेजाय हेन्देलखौ माने माइ हाग्राबो जाहैबाय आरो माने लोगोसे दैबो सारनो हाखायो लोगोसे आरो माइबो हाग्रा मेचिनबो लागायनो हायो आरो itu খুলিলে হয় itu খুলি দিলে আকৌ এখানে দি লগালে হয় মানে ফেসিলিটি আৰু তিনটা কাম কৰিব পাৰে তিনটা মাত্ৰ নহয় বহুত ধান খুন্দাও বলাৰটো কিনিব লাগে ओमफ्राय माने हालौनायाव बेसेबां ओरैनो बारलु बारला जायो नामा जेबोथ' जाया बारलुनाया माने रोङाबा एसे साहेलाङो आरो मोसायो आरो सानजालाङो रोंबाथ' रोंबाथ' आं इसेबां मुखस्थ' जाथ'वाखै नालाय पारफेक्ट जाथ'वाखै आरो माने बिसोरनाव फैबायबो लोगोसे खोन्थादोंमोन आङो दहाय फुंनिफ्राय सिखारनानै जों माने दिनै हरावहाय मेडिकेलाव थांदोंमोन मेडिकेलाव थांनायाव जोंहा फिसाजोखौ माने बिसोरनो बिमायं उनाव गालांदोंमोन माने जों बुंबाय बिबैजों थानो ना सोरनाव थानो होननानै बे बुंबाय डाइरेक्ट माने बेयाव बिब' दंखायो नालाय बिब' दं बिमायं दं माने बेयाव थाबाय थाग्राखाय माने गाहा इयावल' जास्ट माने मोजां मोनहरो आरोखि ओंखायनो जों बिदि बुंनायखाय बेयाव बिब'नाव आरो बिमायंनाव गालांबाय ओमफ्राय जों बिमायंखौ लांफाबाय जों साथामजों थांदोंमोन आरो ओमफ्राय फैनायावनो जोङो खमसे खम 11ता जाबाय हरनि ओमफ्राय हरनि 11तासो जानायखाय जों माने बेखौ उन्दुनायखाय जों माने फोजायासै आरो रानिखौ फोजायालासिनो जों ओमफ्राय गारनानै थांबाय आनिखौ नोंखौ फोजायानोसैबा जोंखौ फोजायासैनोबा आयंआनो बुंबाय फोजानांला थाथोंसै होनना बुंबाय नालाय ओमफ्राय जोङो बेखौ गालांनानै ओमफ्राय आङो दायो रानिखौ लांफैफिननायजों लोगोसे बेयाव मेचिनखौबो नुबाय आङो मेचिनखौ नुनायावबो दायो ओमफ्राय दायो स्कुलबो सम जासिगोन नालाय ओमफ्राय आं रानिखौ फुङावनो लांफैबाय आरोखि ओमफ्राय दा मेचिनखौबो खिन्थिबाय नोंथांमोननो मेचिनखौ सोरबाफ्रा जुदि नांगौबा माने मोजां आरो ना दाहाय आं लास्टआव माने हालौनायखौ मायदि हालौदों बेखौ एसे खिन्थिगोन नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोंना नै आं माने रानिखौसो लांफैदोंमोन आरो ना दहाय मानसि गोमादों जोंना सासे मानसि न'आव गैया होननाया नैबे आरो रानिया माने जों मैया डाक्टारनाव थांदोंमोन नालाय आंनिखौ ओंखायनो बिसिनाव बिमायं उनाव गालांबाय बिमायं उनाव गालांनानै दायो जों लांफैफिनबाय आरोखि नोंथांमोना बेखौनो खिन्थिबाय लास्टआवहाय सोरबाफ्रा नांगौबा नैबेखौ लाना थांबानो जाबाय भिडिअ माबाखौहाय ट्रेक्टरखौहाय लायबा ना खानाय खानो ना मायो खानाय खानायदो ओमफ्राय नोंथांमोनहा बायबा बायनो हागोन आरोखि दामा बारा नङा जाहैबाय 40 सामथिं होनना बुंदों नोंथांमोनहा बेखौनो आं खिन्थिबाय नोंथांमोननो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय बाय नायनाय मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके चलो बाय बाय मा ड्रेस लाबोनो माने जों डाइरेक्ट न'आव थांसै आं नोंसोर लांफैदोंसो न'खै दे थांबावसो न'आव बिदिजों बोरै जानो ना सानायनि थांसै ना नोंसोरो दे थां दे जायखिया नै थांबावनोसो नागिरबावाखै दायो जों गवा आं होफिनना लांनांगोन चलो होमबा ना Thank you.